Pekan, nasa dukuna za sapa kamalay. Ayu za posebang. Ayu, nunga hai ma, kau nasi sapatar. Ada doderinya, nengi se sapa sindang doderini koise. Ja sapa ka doderiniabe. Anya, sosoni lo, dokonayane komdannikayne sapa nङाबारा. Oh hai, bala dodere age buat ini bela pareane lai. Za sapa ma, anu sapa nutare. Engkau malaba kan sadro ange. Hatai berasal hatai kalang geruang malaba. Za sapa numarang be. Hatai mun batang bayna lap gero kan si adini bagi. Nengga abo, anya dokona ke sapa numare. Dekan nagende abo malaba, hatai tangba. Ang baragan mangane biko, बै मोनसेखौसो गानां. Anya biयो सातस'ल' लादोंमोन. Dodere age थांफानोसै सानैबो. सातस'ल' एथ' आराम मोनदों नोङो? आयु, गुवाहाटियाव दाम खम खोनाहाय, मालाबा थांनांगोनहाय बायनो. Oh, malaba थांगोन दे जोंना ना? ना आगै? आब' थांनो हागोन दे. मालाबा लांगोन आं नोंसोर सानैखौबो. औहाय ददेरे थांमारगोन दे मालाबा. ना? दावखालि? Oh, थांगोन दे malaba. थ' दे होमबा दुगैनोसै आब'मोन. Tuh, bidibaलाय दुगैनोसै पेकें. दख'नाखौ बेयावनो लांनानै बै आफांखौ दुगैनोसै. ना, पेकें? जायो दे दावखालि. दख'नाखौ बेयावनो गालांनोसै थ'. आब', दख'नाखौ सोरबा लांबालाय? Tek जाम्बि, दख'नाखौलाय सोर लांलाबायनो बेयावलाय? लाङा रावबो. सोर फैलाबायनो दे बेयाव? आरो सोर लांलाबायनो? लाङा रावबो लांखाया. सिखावानो गैखाया जों गामियाव. ददेरे, थागोन दे बेयावनो. दायो बेयावनो गानस्लायफैखानोसै जों दुगैखांनानै. आरामनो. दिनै फट' लानांगौहाय, ददेरे. दुगैखांनानै आरामनो दख'ना गाननानै फेसबुकआव हेंगारनांगोन आंहा. आयु, पेकें, आंखौबो साफाय दे. आयु, आंबो लागोनहाय दिनै फट'. पस्ट हेंगारथारगोन आं फेसबुकआव. सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोबगोन आं. आयु, आंहा ददेरे आगैनि दख'नाखौसो गाननानै पिक लागोन. जागोन दे, लानो हागोन आं. नोंखौथ' नुबाथाय सेंग्राफ्रा आयु फाग्ला जाजोबखागोन. थ' दे दुगैनोसै आब'मोन. औ, थौ दे थौ. दख'नाखौ बेयावनो दोनदो. आयु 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 हाबाब सोर फागियाथा बोरै दख'ना जाखो बेयावलाय गालांनानै अबाव दुगैखो आहा फागियाथा बोरै दख'नाखौ दिनै दंफांसेयावसो दोनहैजोबगोन आं साला नागिरबाय थादो बिसोरो अबाव दुगैग्रा बिसोरो साला गोजानाव नागिरबाय थादो एबारै साला नै माथो बेयावनो दं दंफांआबो साला बेयावनो गाखोनानै बिसोरनि दख'नाखौ गोजौ थिखांजोबना दोननांगोन आं अब्लासो गम मोनगोन बिसोरो साला आंजों हायो नैबे बांग्ला गांग्रि दावलाजों आंजों हायो दख'नाया सोरनि जाखोलै मिथिलायलाङाबो साला साला मोनामसि नायनोसै आं दावखालियाबा बबे गांसे जाखो बेनोथार दावखालि मोनामथारदो फाग्लिना दख'नायानो बेबा नंमारगोन ना नंमारालै है जायखिजाया गांथामखौबो थिखोजोबना दोनलां दंफांआबो गोजौथारलै माथो माथो मेंलायलांबाय दसे जिरायना थानोसै बेयावनो बोरै ओंखारबावब्रा माथो मेंसोबायसैलै साला माथो सान्दुंआबो एथ' गोसाना दिनैलाय आयै थैसिनसै नामाब्रा आयु, दख'नाखौ इयावनो दोनथारदोंमोन. सोर मोद्राया लांखो बियो? लानजाय गैयिनि फिसाया. आब' आं होनखादोंमोन ना बेयाव दोना होननानै दा गोमामारबायना आयु हाबाब बेयावनो दोनथारनाय दख'नाया अबाव थांखो आसरितसो जालाबायबाय आं दिनै आयु गोमाफेरानो सोर मोग्लानि फिसा लांखो बेखौलाय हे प्रभु आयै माथो बिसोरलाय मोनखो खोमानोसो दोंलै आयै नुवाबानो जाबायलै आयै नायनाफ्लांनालाय प्रभु नायनाफ्लांनो ना बिसोरखौ नायनाफ्लांनो नालाय प्रभु आयु, बिदिब्ला जों गामियाव सिखाव ओंखारमारबाय होनबा सिखाव ओंखारमारबाय जों गामियावबो. बे सिखावखौ मोनथोंल' साला बिनि बिबु बिखा बिख्लो खिथु दानख्लाबजोबगोन दाबायदियाव मोननांगौबा बे सिखावखौ. बेखौनो गाथारां. हे प्रभु सोरनिखौ दख'नाखौ लाबोनांगौ सोरनिखौ लाबोनांगौलै हे प्रभु आयौ प्रभु बिदि दाखालाम प्रभु
खिथु दावखालाय माजो खिलांलाय आयु नुथारालै नोंसोर आंखौ नुथारालै दा दख'नाखौ अबाव मोनबावनांगौ जों मानोबा गालांफ्लांनाय जोंबो सानना हसेयानो फाग्लिफोर बायदिनो हनै आब' सोरबा जोंनि दख'नाखौ दंफां सायावसो लांना दोनहैजोबदों आयु फाग्लिथ' दे नुमारबायसो नामालै आयु बांबुला नोंसो जोंनि दख'नाखौ नोंसोर दंफां सायाव लांना दोनहैदों बांबुला गवा नोंनि खिथु आथिं आखाइ बिबु बिखा सब दिहुननानै दानथारजुबना दानसिजोबनानै सारायाव एवना जागोन आं दिनै गारथारा नोंखौ गारथाराहाय सयथिबो नोंखौ गारथारा आं फापिस्ट बांबुला गां गैयै दाउला माबार हर जोंना दख'नाया नोङाबा नोंखौ दानो दिगदारसो दं नों माबार हर होनदों फापिस्ट बांबुला साला आं हरालै नोंसोर दख'नाखौ आं हरालै नोंसोर आंखौ बुगोन ओरै मा बुखां नोंसोर आं हरालै नोंसोर थांग्रोलै माने आं गारबोलै दख'नाखौ आं गारबोनो माने सायाव नोंसोर थांग्रोलै नङा नोंसोर आंखौ बुथारगोन जानाय नङा खिथु दानख्लाबनो ओंखारखादों ओरैनो आं गिलो नोंसोरखौ आं गिलो फापिस्ट बांबुला गां गैयै दाउला लाजिया नोङो मालाय सिख्लाफोरनि दख'नाखौ लांनो लाजिया नोङो दंथारो लानाय फापिस्ट बांबुला साला नोंखौ ओरैनो गारगोन दे मामबार हरनोबा हर दख'नाया जोंहा टिका लानांगौ ओरैनोबा दे मामबार हर आं हरालै दख'नाखौ आं हरालै ओरै मा नोंसोर आंखौ बुखागोनलै नोंसोर होनबा आंखौ बुखागोन बेनिखायनो आङो नोंसोर थांनांगौसो दहाय थानाय जायगायावनो गालांफैलां दख'नाखौ नङाबा हरालां नोंसोर आंखौ बुखागोनलै बुवा दे बांबुला दे हरदो दख'नाया जों बुवाना नोंखौथ' बुवा होननानै मिथिखागोलै दथाय आं नोंखौथ' बुवा होनना मिथिखागोलै नाथाय बिसोर सानैया गारनोबालाय आंखौ गारनोबा ओरैनो खिथु दानख्लाबनो ओंखारखादों आं गियोलै बिसोरखौ आं गियोलै